फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय रायमाना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव आसाम स्टेट प्रिमियार लीग खुंफुंनो साखाफारा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमाना फ्रेन्ड्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 5 नभेम्बरनिफ्राय खुंफुंजागोन आसाम स्टेट प्रिमियार लीगनि जोलुर बादायलायनाय 5 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 7 सान 5, 10, 17, 20, 22, 25, 28 अक्ट' खालाराव नुनो मोनगोन गुबुन गुबुन हानजानि जोलुर गेलेनायखौ बे जोलुर गेलेनायखौनो मख'नाय अक्ट'फोराव रायजो राजाफोरखौ नायनो फैनो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोनायजों लोगोसे खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय गिबियावनो खुलुमबाय जों खौरांगिरि मेल लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय फैगौ नभेम्बर 5 नभेम्बरनिफ्राय बेहाय आसाम फुटबल एसोसिएशनजों खुंफुंजानाय ASPL आसाम स्टेट प्रिमियार लीगआ बाहायनो जानो थांगासिनो दं दा बाहाय जागोना जाहैबाय GBFCनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाब खामलायब्रिनि बे हम ग्राउन्डखौ बिसोरो बासिनानै लानाय जादों दा बाहाय गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन बे गेलेनायानो दा 5 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन सानसेनि हाबाफारि लानांगोन बेयाव गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन बे जाहैबाय 5 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम बेवहाय दङ जाहैबाय गासै 8टा टीम दङ जोंनि बे हम टीमखौ लानानै GBFCखौ लानानै बेहायनो जाबाय जाहैबाय इउनाइटेड चिरां दुवार खोरोमदाव FC 11 स्टार FC मरान टाउन क्लाब जरहाट टाउन क्लाब डिमा इउनाइटेड कार्बि आंलं मर्निं स्टार गासै बाय मोनसे गावनि हम टीमखौ लानानै 8टा टीम बाहागो लागोन बेयाव गासै टिकेटनि खेला जागोन टिकेटआ जाहैबाय जेनेरेल ओरैहाय जोङो सानजाजों जेनेरेल मोनसे जायगा दोनदों बेनो जाहैबाय 20 टाका ओमफ्राय गेलारियाव 50 टाका VIPआव 80 टाका ओमफ्राय सिजन टिकेट हिसाबै लायोबा बेवहाय गाजोन 450 टाका मा खालायगोन दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायदों जोंनि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा आरो बे जायगानि मानसिफ्रा जोबोरैनो मोजां मोनखायो फुटबलखौ दा खावलायबाय बिथांमोनखौ जुदि खेलायाथ' बिराद मोजां जागोनानो बिनि थाखाय खावलायबाय बयखौबो लैहोर फैनानै बे खेलायाव जगदान होयो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव